गोबाव समनिफ्रायनो बे खेला होबाय थादों दिनै जिहेतु नोंथाङा जोबथा बादायनायखौ बेखेवलांबाय बे समाव मा बुंगोन रायजो राजानो ना जोबोद मोजां जोंनि पुराना भेलगावनि जि जनता संघ दं बियो आगोलनिफ्रायनो मोनसे फुटबल बादायलायनाय होबोबाय थायो दा देग्लायबो बेखौ होदों आरो दिनैहाय फाइनाल खेला आरो हराव खालामदों जाहाथे बयबो गाव गावनि खामानि दामानिखौ फोजोबखांनानै नायफैनो हायो बे खुब मोजां सुन्दर जादों आरो हाजार हाजार मानसि बेवहाय फैदों आरो दान्दिसे उनाव आरो सफैबावगोन मानसिफ्रा दा गमामायैनो जों साबायखर होनांगोन जनता संघखौ जे दिनै बिथांमोनहा बे फिसा जायगायावब्लाबो एसेबां मोनसे गिलिर बिबानखौ रुजुननानै मोनसे फुटबल बादायलायनाय बेवहाय होबाय थायो जेब्लाबो आरो बे फुटबल बादायलायनाया खुब मोजां आबहावानि गेजेरजों जालाङो आरो बेजों जोंनि जायगानि बिथांमोना गोजान गोजाननि फैसा होनानै टिम लाबोआ जोंनि ओनसोल खाथि खाला गासिबनिबो बे टिमफोरखौनो बेवहाय लाबोयो गतिके लकेल टिमफ्रा बे बादायलायनायनि गेजेरजों गावबा गावनि रोंगौथिखौ दिन्थिनायनि खाबु मोनो आरो साबसिननिफ्राय हामसिन खेला गेलेनो बिसोर बेफोरनिफ्रायनो रोंलाङो एक्सपार्ट जालाङो आरो बेखिनिखौ बिथांमोना गमामायैनो जोंनि जायगानिफ्राय मोजां मोजां प्लेयार जाहाथे ओंखारलांनो हायो बिनि थाखाय खामानि मावनाय जादों बिनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावो आरो जोङो खेलाफोर होयोब्ला बेबायदि खेलाया जोंनि थाखाय बांसिन गोनांथि दं जेराव लकेल टिमानो लकेल प्लेयारफ्रानो गेलेयो गोबां गिदिर गिदिर खेलायाव गुबुन रायजोफोरनि टिमफोरखौसो हांख्रायनानै जों खालि नायोल' नाथाय पुराना भेरगावनि जनता संघआ जायगानि प्लेयारफोरखौनो लानानै बेवहाय बयखौबो फुटबल गेलेनायनि सुबिदा होदों आरो जाहाथे बिसोरो गावबा गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनो हायो बिनि खाबुखौ होदों बे जोबोद मोजां बाथ्रा नोंथांनि समुस्रनि जिहेतु पुरनि भेरगावनि गेलेग्रा फोथारा जोबोद बायला जिला बेनि थाखाय नोंथांमोना रायजोफोरनि थाखाय माबा मोनसे मावगोन नामा ना बेयावथ' ओरैनो फुटबल माबायाथ' ग्राउन्डआ मोजाङैनो दं आरो बेवहाय जिखिनि नांगौ होननानै बुङोब्ला बेवहाय बेबायदि माखासे जायगानिबो आंखाल अदेबानि बे फिल्ड फोथारखौ आरोबाव साबसिन गेलेनो हानाय माबा जुदि खालामनांगौ दङबा आं सानो जनता संघआ जुदि लुबैयो बेखौ जोङो डेभेलप खालामबावनो हागोन नाथाय गामिनि फिल्ड जायगानि फिल्ड जेथिंबो बेरा दुमथेनानै दोनोबा मानसिफ्रा बेरायनो गिदिंनो माने मोसौ मोसायाबो बेरायनो जायगा मोननाय नङा आरो लासैनो हाग्रासो दुगोन फोथारा ओंखायनो डेफिनेटलि बेवहाय जिहेतु मोजां खेला जायो फिल्डआ जाहाथे जोंनि गेलेग्राफोरनि थाखाय सुबिदाजनक जायो बिनि थाखाय डेभेलपमेन्टखौ खालामनो हायो आरो बे बेलायाव जनता संघआ दायथ' लागासिनो दङ आरो बेवहाय माबाफोर मदद नांगौ जायोबा बेवहाय जेब्लाबो आङो दंफायो